थांनाय सालकिसा सिगां त्रिपुरा हासिनि गोरों गोरों आमचायाव नं बारवातै कतर बांगुन द्रेते कतर कलाइखा गुदा खलाइ जम्बु ताकाजरा बेलबारि गाबरदि गुलागति हाय आमचायाव कतर कलाइ माने हकसे कासाइ तंसुओ आबुनि बुथानो ताबो अ आमचानि तिपासो नक नुखुम खुजलि गरै जिला फिला चाजाक तीन नक जिला फिला चावै नक हुक गरै अंगै रिलिफ केम्प बसे खरगमा बमो तंगासुओ सालथां जायनिया खोलावो पन्चायत खबजा बेलबारि आदि ब्लगो खुं सारा बाचिनि नुखुं खुजलि जिला फिला चावै थांबक्या बरक ताबुक जायनिया खोला रुं नगसे केम्प खै मा तंगासुओ बरकनि अपति जरा हामेव सामो थांगै सरक्या बेलबारि ब्लकनि बीएससी चेयरमैन तै शाखा अ आमचे ताबसक जति चिरि नायमिनि खुं सारा बाचिनि नुखुं खुजलि जिला फिला चावै थांबक्या नगबाय थांबक्या अपति नुखुं ग खक सासाय खलै रां रजाखा तै एसडीएम भिडिअ बा सालायै नुखुं देरा जाग रंनो हापने बखाक तै मान थाइ राजा रगैनो रजांनाय हनि बसाका তিনি फुं आइसुग 26 तारिख फुंनि 4:30 हाइजराव आसमसा जे कथर फायै और जिरायना खला पूर्व जिरायना खला बिलिस तै कयेकटा पासापासि रमै प्राय ताबकसो जरा जों टोटाली दिग हिसाब खाइलै दङ ताबकसो जों मानखा 152 हाय फेमिलिनि पूरा अलरेडी 3 डेमेज खलायै एक पाबाय थांसका बरकनो बागै जों ताबक एसडीएम भिडिअ फुं आसिरसिमनि भिजिट खेलतमन ताबसो जरा ताबक जास जों ताकबाजिखा प्राय 9:30 अबहाय जराते जों ताबसो जरा खलायै तमने ताबसो 152 ता है परिवारना जों अलरेडी डेमेज खलायमान जाखा बनि बागै जों जे गभर्नमेन्टनि जे रायजा तंमनि बिसिंथ जों भिजिट खलायै ताबसो जरा प्रत्येकटा नग 1000 खलाय नायै भिजिट खायै 1000 खलाय हेल्प खलाय दङ बनि बागै ताबुक जों बरनो अबहाय किना वादा रखा যদি ताबुक तो वातै थाकजाक वातै जुदि 5k बरकनो कायसा केम खलायै कायसा आरो हाई सेकेन्डारि स्कुल दङ अजागा केम खलायनि बागै बेबाकनो टियार खलाय बन्दोबस्त खलाय तमजाक अलरेडी चिनि एसडीएम बिसिनि जों रां जतन टियार खे तमजा बरकनो जे नांमोन सुबानि बागै जों जतन रेडी खे तमजाक बनि बागै जे मानसाक बीजेपी आईपीएफ ति गभर्नमेन्ट फेमिनि परेबो ताबसो जरा अबो आं जे एसए बेलबारि आदि ब्लक नि बीएससी चेयरमैन नङै ताबसो जरा जे जों फुंलाइसिन सिम गुदिलायमोन ताबकसो जरा दङ बनि बागै चिनि ब्लग भिडिअ आनि लगी तमजाक एजीएम तमजाक बरक जे मानसाक जों नायखनि खलाय बरकनो हेल्प खैनि बागै जे नांमोन सुबानि बागै जों टियारनाय दङ जुद्धकालीन जेमन नांमा हायखिना जों ताबसो जरा आइसिसिनि खालामनाय जरा खलाय दङ बिसकना ताबसो ताम नाय साइमिनियाखो वातै फैकेंगा बरक टोटाली तंगनानि करै आबहाय परिबनगा जों केम्प खायनान बागै रेडी जतन खलायलै तंजा त्रिपुरा हासेओ आसारि कतरो ग्रैजा लखरो गोबांखौ देराखा हायनि बाय त्रिपुरा हासेनि लखरो ताबो कोरोना बेमुगनो दा किरिसिनाय एबाके नहु गरै सामु गरै आजिमु गरै नदा किरिसिनाय हनै मुतानो दियावै गोबां तांनायसा